खुलुमबाय गिबियावनो गोदानथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 17 तारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 17 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना आगस्ट मासाव मोननो हासिगोन नालाय दा बेनिखायनो आगस्टनि खै तारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो खै हाजार नोंथांमोना मोननो हागोन आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जै 9000 फैसाखौ मोननो हायाखै दा नोंथांमोना मोननो हागोन ना हाला नैबे 9000 फैसाखौ आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नैबे दंफां गायनायनि 10000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना मोननो हानाय दा नोंथांमोना 25000 फैसाखौथ' मोननांगौ नङा होमबा दा बिनिखायनो बे 25000 फैसाखौ नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोननो हागोन ना हाया आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो रेशन कार्डनि जै नोंथांमोना माइरंखौथ' फ्रियाव मोनगासिनो दङ नङा होमबा दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना दालि सिनि बेखौथ' मोनगोनखौ जोङो खोनानो मोननो हानाय जाबाय नैबे आगस्टनिफ्राय नाथायबा संख्रि आरो जानाय थावखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हाया दा बेसो जोंहा मोनसे गिदिर कुइसन जानानै फैदों दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों जे नोंथांमोना रेशन कार्ड गोनां नोंथांमोना माइरंजों लोगोसे दालि सिनि संख्रि आरो जानाय थाव 1 लिटार करि नोंथांमोना नैबे आगस्ट मासनिफ्राय मोननो हागोन ना हाया आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो सीएम ट्रिपल स्किमनि बागैबो खोन्थाहरनो सानदों जाय स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जानो थांगासिनो नाथायबा मात्र 50,000 जन मानसिफोरनोल'सो बे बाराव होग्रोनो नागिरदों नैबे सीएम ट्रिपल स्किमनि जै दा बिनिखायनो एप्लाइफोरा माब्लानिफ्राय जागोन आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो PMAY-G सरकारि न'नि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेनिफ्राय जिबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किम दा बेफोर स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना मोनजोबनो हासिगोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना दायो इलिजिबल जानानै दं एप्लाइ खालामनो थाखाय दा नोंथांमोना एसे उनावनो एप्लाइ खालामनोबो मोननो हासिगोन दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनिया मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै गिबियावनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना खै तारिखआव मोननो हागोन आं बेखौनो खोन्थाहरनोसै आं दहायथ' ओरैनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरखांखाबायमोन भिडिअ मोनसे लाबोनानै जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम आरोबाव खोन्थाहरफिनबावनोसै नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना आगस्टनि 3 तारिखआव मोननो हासिगोन दा बै आगस्टनि 3 तारिखआवनो जोंहा नोंथांमोननि BCDC अफिसाव नोंथांमोना माने थांनांगौ जागोन माने मेल मिटिं जोंहा बेबायदि खालामनाय जागोन दा बे खालामनाय जोहैसो नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्टनि 3 तारिखआव सोना हरगोन जाहैबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जाखायोबा नोंथांमोना टेनसन गैला आगस्टनि 3 तारिखआव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ नाथायबा नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन नोंथांमोना 1250 फैसाखौनो मोननो हागोन 3000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा मानो होनोबा दिनैसिमाव जेबो एनाउन्समेन्ट खालामना होनाय जायाखै जे अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखानिफ्राय बारायनानै 3000 खालामबाय एबा 1500 खालामबाय बेबादि दिनैसिमबो एनाउन्समेन्टखौ खालामना होआखै दा बेनिखायनो ओरैनोथ' नङाबा सिगांहालागैनो बेखौ एनाउन्समेन्ट खालामना होगौमोन जुदि बारायना होगोनमोनबा बेनिखायनो नोंथांमोना बेसेबांखौनो दाय मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन आगस्टनि 3 तारिखआव अरुणोदय स्किमनि जै 1250 फैसाखौनो नाथायबा मोनसे बाथ्रा जोंहा बेहाय थायो अफवार जुदि नोंथांमोननिसिम हरोबा बे मोनसे बाथ्राया बेलेग जागोन दा सिगाङाव दालाय अरुणोदय स्किमनि थाखाय नोंथांमोननिसिम अफवारखौ हराखै होमबा दा बेनिखायनो अफवार हरनोबो हागौ खोमा दा बेखौथ' जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन दा जिखियानो जाया मानो दिनैसिमाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जै 1250 फैसाखौनो मोनगोनखौनो आसाखौ लानो हागोन गाबोन समफोर मा आपडेट होयो दा बे उननि बाथ्रा जागोन दा बेथ' जाहैबाय अरुणोदय स्किमनिया दा बेनिफ्राय दा बे अरुणोदय स्किमनिनो 9000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना मोननो हायाखै दा नोंथांमोना मोननो हागोन हाया दा दिनैसिमाव बेबादि जेबो खबरानो ओंखारना फैयासै आरो आंबोथ' आरटिआइ खालामनाय जादोंमोन दा बेवहाय जायफोर बिथांमोनानो माने इलिजिबोलमोन जायफोर बिथांमोननि नामानो बेनिफिसियेल लिस्टआव दङमोन दा बिथांमोना जोङो बयनोबो 9000 फैसाखौ सोना हरजोबखादों होननानै बिथांमोना माने आरटिआइआव होनाय जादोंमोन नाथायबा जोंनि आरटिआइनि रिप्लाइआव आंनिसिम हरदोंमोन आरो दा नाथायबा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंबाय थादोंमोन जायफोर 9000 फैसाखौ मोननो हायाखै आरो जायफोर अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायाखै दा बिथांमोना जेब्लानो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनजेननो हागोन अब्लानो जोङो 9000 फैसाखौ सोना होगोन होननानै बेबादि बिथाङा रादायखौ होदोंमोन नाथायबा बे रादायखौ बिथांमोना मावफुंगोन ना मावफुङा दा बेखौ जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन दा जिखियानो जायामानो बाथ्राखौ बिथाङा बुंदों जेला नोंथांमोना बयबो सोंखारिनांगोन जुदि सोनानै होआबा दा बे आरो मोनसे बाथ्राया दा बेनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 10000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना मोननो हानाय
दा नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननांगौ नङा होमबा दा बे 25,000 फैसाखौ नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोननो हागोन हाया दा बिनि थाखाय जोंनि नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा आं जाखिनि बाजेटाव नायनानै नुनो मोनबाय दा बेवहाय नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान बे स्किमनि जै 25,000 फैसाखौ होगोन होननानै बिथाङा माने देग्लाय बोसोराव होगोन होननानै माने बेबादि बिथाङा गावनि प्रेस कनफारेन्सआवबो होआखै आरो मैया फेसबुकआव बिथाङा लाइभ फैदोंमोन दा बेवहायबो बिनि बागै बाथ्राखौ बुङाखै दा बेनिखायनो बाजेटाव लानाय बे एनाउन्समेन्ट बेफोरखौ जोङो नायनो थाङोबा नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ देग्लाय बोसोराव मोननो हानाय नङा नोंथांमोना फैगोन बोसोरावसो मोननो हागोन मानो होनोबा नोंथांमोना थांनाय फाइनान्सियेल इयारावसो फैसाखौ मोननो हादों नालाय दासो जोंहा गोदान फाइनान्सियेल इयारा हाबदों दा बेनिखायनो फैगोन फाइनान्सियेल इयारावसो नोंथांमोना दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन नाथायबा देग्लाय बोसोरनिफ्रायनोथ' जोंहा दायो नै बायदि रोखोमनि फट' साफायनाय मनिटरिं खालामनाय सार्भे खालामनाय जोंहा सोलिगासिनो दङ 25,000 फैसानि थाखायनो दा बेनिखायनो देग्लाय बोसोराव गासैबो बेफोरबायदि एप्लाइ खालामनाय बायदि रोखोमनि खामानिया जोंहा जागोन दा बिनिफ्राय फैगोन बोसोरनिफ्रायसो नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन फैगोन बोसोरनिफ्राय माने 2027-28 फाइनान्सियेल इयारावसो नोंथांमोना दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हासिगोन दा बेहाय मोनोना मोना दा बेबो मोनसे बाथ्रा जाहैगोन आरो एक्सटेन्ड खालामलांबाय थायोबा जेनेबा इलेक्सन खाथियावसो सोना होयोबा आरो बेथ' मोनसे बेलेग बाथ्रा जालायबाय दा बेखौथ' जेबो प्रेडिक्ट खालामला दा जेखियानो जाया मानो फैगोन फाइनान्सियेल इयाराव एबा फैगोन बोसोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय 25,000 फैसाखौ दा बेथ' जाहैबाय दंफां गायनायनि 25,000 फैसानि आपडेटआ दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना नैबे आगस्टनिफ्रायथ' मोननो हासिगोन माइरंखौथ' मोनगासिनो दंखायोआनोखा माइरं होनायाथ' जोंहा मदिनिसो नङा होमबा दा बिनिफ्राय नैबे दालि सिनिनि खोथाखौल' दायो जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाथ्राखौ बुंगासिनो दं आरो दा बिनिफ्राय संख्रि आरो बिनिफ्राय नैबे थाव होनायनि बाथ्राखौ बिथाङा मैया जा फेसबुकआव बिथाङा लाइभ फैदोंमोन दा बेवहाय बेखौ बिथाङा बुङाखै दै अब्लाबो बुङाखैबाबो आं बेखौ सानदों नोंथांमोना दालि सिनि संख्रि आरो जानाय थाव बेखौ नोंथांमोना माने 1 लिटार करै फ्रियावनो मोननो हागोनखौ आसाखौ लानो हागोन आं बेखौ सानो नाथायबा दिनैसिमबो बे बाथ्राखौ बुङैखाय एसे बोरैबा डाउटबो जालायलांदों आरो होमारगोन ना होमारा नोंथांमोननिसिम नैबे संख्रि आरो जानाय थावखौ दा बे एसे डाउट जानानै फैदों बिथांमोना होनोबो हागौ होआबो जानो हागौ दा नैबे आगस्टनि 1 थारिखनिफ्राय दालि सिनिखौ होनो हागौ नाथायबा संख्रि आरो जानाय थावखौ बिथांमोना होगोन ना होआ बे एसे माने डाउट जानानै दंथ'यो दा बेनिखायनो एसे सम नोंथांमोना नेनो नांसिगोन मानो होनोबा चिफ मिनिस्टार बिथाङा लाइभआव फैनानै बेखौल' बुंदों नालाय माइरंखौथ' मोनखायोआनोसै दालि सिनिखौ नोंथांमोना आगस्टनिफ्राय मोननो हागोन बेबादि बाथ्राखौ बुंदों आरो ओरैजाय संख्रि आरो जानाय थावा एसे गोजानाव जाना दंथ'यो दायो रायखांनायनिफ्राय दा बेनिखायनो जोङो एसे नेनानै नांसिगोन अब्लाबो बिथांमोना होखारनांगोन बादिखौ आं मोनदों नङाबा नोंथांमोना गासिबो सोंखारनांगोन बेखौ फैनानै बोरो नोंथांमोना सरकाराव फैखांनायनि उनावनो दालि सिनि संख्रि जानाय थावखौ 1 लिटार करै फ्रियाव होनो होनाय बाथ्राया मानोलाय मोननै बुस्थुखौ होआसै बेबादि होनना नोंथांमोना बयबो सोंखारिनांगोन अब्लासो जागोन बिथांमोना सरकाराव फैखांनायनि उनाव जेनेबा खामानिखौ लासै मावलांनो सानबाथ' बेबादि जानाय नङा होमबा सरकाराव फैनायनि उनावनो बिथांमोना फ्रियाव होगोन फैसा थाइसेबो लायालासिनो होननानै बिथांमोना बाथ्राखौ बुंदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना ससियेल मिडियाआव बिनि बागै सोंखारिनांगोन दा बेनिफ्राय नैबे CM ट्रिपल स्किमनि जोहै एप्लाइ खालामनायाथ' जोंहा जानो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना एसे सिगाङाव जायफोर नैबे 75,000 बेबादि फैसाखौ होनाय जादोंमोन इलेक्सननि सिगां नङा होमबा दा नोंथांमोना 25,000 फैसाखौ एसे उनावनो मोननो हासिगोन जाहैबाय दा बिनिफ्राय गोदान एप्लाइआ 50,000नि थाखाय जानो थांगासिनो दङ गासै नैबे फाइनान्सियेल इयाराव नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयारनि थाखाय गासै 50,000 जन मानसिफोरनोल' नैबे CM ट्रिपल स्किमनि जै फैसाखौ होगोन जाहैबाय जायनि एप्लाइ खालामनाया एसे समनि उनाव जागोन बेबादि बाथ्राखौ बुंदों माने थाबनो जाथ'आ आरो नोंथांमोना बेबादिबाथ' एसे नेनो नांसिगोन नभेम्बर डिसेम्बरहालागै जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन नैबे फाइनान्सियेल इयारावनो होनायनि बाथ्राखौ बुंदों नालाय दा बेनिखायनो दा बे फाइनान्सियेल इयारावनो होयोबाथ' नैबे नभेम्बर डिसेम्बरहालागै जोंहा जाहैनांगोन बिनिफ्राय मार्च माससिमहालागै बिथांमोना फैसाखौ होनांगोन नैबे CM ट्रिपल स्किमनि फैसाखौ दा बेनिखायनो एप्लाइ खालामनायाथ' जोंहा जाखागोनखा बे फाइनान्सियेल इयाराव नैबे नभेम्बर डिसेम्बर मासाव जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन CM ट्रिपल स्किमनि जै जायनि थाखाय गासै 50,000 जन नोंथांमोना गासिबो सासेयाव फैसाखौ मोननो हागोन 75,000 बेबादि नोंथांमोना मोनगोरगोन बिनि उनावसो लासै लासै नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना होनाय जाजोबगोन गासै 2 लाख फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन नाथायबा इलेक्सननि रादायनि समावथ' बिथांमोना बाथ्राखौ बुंदोंमोन सासेयाव 5 लाख करै फैसाखौ होगोन गासै 6
10 लाख मानसिफोरनो फैबाय थानाय 5 बोसोराव होननानै बिथांमोना बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय दायो नैबे 2 लाख फैसायानो जानानै दङ दायो थाबथानानै दं होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेथ' जाहैबाय CM ट्रेभेल स्किमनि एप्लाइ खालामनाय बायदिसिनानि आपडेटआ दा बिनिफ्राय नैबे PMAY-G सरखार न'नि जोंहा सार्भे खालामनाया जागासिनो दं आं बेखौ नोंथांमोननिसिम होनाय जादोंमोन जोंनि नैबे दा आसामाव जायाखै जानो हागौ नाथायबा बेलेग जोंहा रायजोआव जेरै वेस्ट बेंगल बायदिसिनायाव जोंहा सार्भे खालामनाया जागासिनो दं आगस्टनि 15 तारिखआव जोंहा जोबगोन जाहैबाय दा बेफोरखौ नायोबा जोंनि नैबे आसामावबो आरोबाव सरकारि न'नि थाखाय सार्भे जागोन बेखौ जोङो आसाखौ लानो हायो बेबादि जायाखै जेनेबा गासिबो अल ओभार इन्डियायावनो सार्भे खालामनाय जोबनानै थांदों बेबादि जायाखै दा बेनिखायनो जोंनि BTC आवबो आरोबाव सरकारि न'नि थाखाय सार्भे जागोन एबा एप्लाइ खालामनाय जागोन बेखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन फिजिकेल भेरिफिकेशनआ नैबे जुलाइनि 30 तारिखआव जोबनो थांगासिनो दङ जायफोर नोंथांमोननिया सिगाङाव सार्भे जानाय नोंथांमोननिया दा बेखौ आं खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय नैबे जिबन प्रेरणा स्किम दा बे जिबन प्रेरणा स्किमनि बागै आं नोंथांमोननिसिम दहाय भिडिअ लाबोखांबायमोन अब्लाबो खोन्थाहरफिननोसै नैबे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ जायफोर नोंथांमोना सिगाङाव मास मोननैसो बेबादि नोंथांमोना मोननो हादोंमोन दा नोंथांमोना बेखौ नैबे सेप्तेम्बर मासनिफ्राय मोनफिननो हासिगोन जाहैबाय कनफार्म जाखाबाय बियो दा बिनिफ्राय निजुर मयना आसनि निजुर बाबु आसनि स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना नैबे सेप्तेम्बर मासनिफ्रायनो मोननो हासिगोन दा बिनिफ्राय गोदान एप्लाइ माब्ला जागोन नैबे निजुर मयना बिनिफ्राय निजुर बाबु आसनि स्किमनि गोदान एप्लाइआ नैबे आगस्टनि 6-7 तारिखआव नोंथांमोना एप्लिकेशन फर्मखौ मोननो हासिगोन जाहैबाय गावबागावनि कलेजनिफ्राय चिफ मिनिस्टार बिथाङा बाथ्रा बुंनाय बायदिबा जायखिजाया 6 तारिख 7 तारिख बिनिफ्राय नोंथांमोना माने एप्लिकेशन फर्मखौ मोननो हासिगोन कलेजनिफ्राय दा बिनिफ्राय कलेजाव नोंथांमोना मोजाङै फिलआप खालामनानै साबमिशन खालामना होबानो जाबाय एप्लिकेशन फर्मखौ दा बिनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन गावबागावनि आधार बेंक एकाउन्टजों लिंक थाबासो दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना निजुत मयना आसनि निजुत बाबु स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो होननानै नोंथांमोना नेनानै दङ एबा इलिजिबोलबा नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाखाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना निजुत मयना आसनियानो जा निजुत बाबु आसनियानो जा बिनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बिनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनि जोंहा गोदान एप्लाइआबो बे माबानिफ्रायनो जागोन बायदि आगस्टनिफ्रायनो जागोन बादि नाथायबा बिनि बागै बिथाङा बाथ्राखौ बुङाखै अब्लाबो निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमनि नोजोराव आगस्टनिफ्राय जागोनखाय दा बिनिखायनो जिबन प्रेरणा स्किमनि गोदान एप्लाइ खालामनायखौबो आगस्ट मासनिफ्राय जागोनखौ एसे आसाखौ लानो हागोन आरो दा बे जिबन प्रेरणा स्किमनि जोंहा अनलाइननिफ्रायसो जायो नङा होमबा एप्लाइ खालामनाया दा बिनिखायनो अनलाइन एप्लाइआव नोंथांमोना मोजाङै एप्लाइ खालामना होनांगौ मानो होनोबा सिगाङाव गोबांनियानो माने रिजेक्ट जादों आरो सिगांनियाव गोबांनियानो माने एप्लिकेशना एसे थाबथाना थादों आरो प्रसेसा दा बिनिखायनो एप्लाइ खालामोबा मोजाङै कम्पिउटार दखानाव थांनानै एप्लाइखौ नोंथांमोना खालामना लाहैबानो जाबाय जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जा प्रिन्ट आउट मोननो हायो बेखौ नोंथांमोना कलेजाव साबमिट खालामना होनो नांगौ डकुमेन्टजों लोगोसे दा बेखौ मोजाङै नोंथांमोना साबमिट खालामना होबानो जाबाय बावनो नाङा नङाबा ओरैनो अनलाइनाव एप्लाइ खालामना दोनोबा नोंथांमोना जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना मोननो थाखाय गावबागावनि आधार कार्डआ नोंथांमोननिया बेंक एकाउन्टजों लिंक थानाय जाथारनांगौ बियो कम्पालसरि जाखाबाय दा बेनिखायनो जायफोर इलिजिबोल जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरदों गावबागावनि आधार कार्डखौ चेक खालामना नाय बेंक एकाउन्टजों लिंक जागोना जायाखै जुदि लिंक जायाखैबा गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांनानै लिंक खालामना लाहैबानो जाबाय डिबिटि स्किमनि जे एसे फैसाखौ सोनाय जायो नङाबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा आधारा जुदि लिंक जायाखैबो नोंनि बे बेंक एकाउन्टजों दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाखाबाय थादों जाहाथे गासिबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम बेखौ बार माने आपडेट हिसाबै बुंहरबाय थानाय जादों दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ जों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो दानिया नोंथांमोना माबाफोर दानिया सोंनांगौ दङबा भिडिअखौ मोजां कमेन्ट खालामदो गगा मोननानै दं आंबो दा बिनिखायनो एसे बाथ्रा बुंनायाव बोरैबा एसे प्रब्लेमबो जालायलांदों मायाबा बुंनांगौ मायाबा आंनिया बुंफ्लांलायलांदों दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दिनैनि माखासे आपडेटखौ बे भिडिअखौ जों खोन्थाहरनाय जाबाय माखौबाफोर नोंथांमोना बुजिना मोनासैबा मिथिना मोनासैबा नोंथांमोना आंनिसिम डाइरेक्ट इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै DM एबा SMS हरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन आरो जोंहा दायो स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ जायफोर फरायसाफ्रा ST स्कलारशिपनि थाखाय एलिजिबोल बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैबानो जाबाय क्लास 9 आव फरायनायनिफ्रायनो जायफोर पोस्ट ग्रेजुएसन फरायगासिनो दं नोंथांमोननिसिम एप्लाइ खालामनो हायो दा बेखिनिखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना बयनिसिमबो शेयार खालामना होदो आरो जाहाथे बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों